खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दङ लकप्रिय गोपीनाथ बरदलै इंटरनेशनल एयारपोर्टआव लोगोसे नैबे समाव आं गुवाहाटीआव दङ। मैयानि जा बर' हारिखौ लानानै जा थामथि खेबनि गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि जा गोजोनथाव रादाबखौ जों सारा बुहुमनाङै बा सारा बर' माहारिनि गेजेराव मैयानि समाव जोबोर गाजा गोमजायै रंजाबाय। बेवहाय जा बिबानगिरि बिथांमोना दिल्लीआव दङैमोन बिथांमोनखौ दिनै नैबे लकप्रिय गोपीनाथ बरदलै एयारपोर्टनिफ्राय बरायगोन। नैबे समाव रोजा रोजा बर' सुबुंफ्रा बेसिम सफैनायखौ नुदों। दान्दिसे समनि उनावनो दिल्लीनिफ्राय फ्लाइटआ लेन्ड जासिगोन। बिथांमोनखौ जों नैबे समाव नेगासिनो दङ। लोगोसे बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा नैबे समाव बिथांमोनखौ बरायनो थाखाय रेडि जादों। लोगोसे दिनै लकप्रिय गोपीनाथ बरदलै एयारपोर्टआ दिनै जै बर' हारिनि सोदोबजों गोमसारगोन। बे गोजोनथाव नुथायखौ नोंथांमोननो दिनै फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ जोबजासिम एयारपर्टआव जेथिं नायो बेथिंजायनो बर' सुबुंखौ नुनो मोन्दों। गासैनिबो खुगायाव जै बर' हारिनि मोनसे गोमसारनायखौ जों नुनो मोन्दों। जोबोर रंजाथाव दान्दिसे समनि उनावनो गासै नुथायखौ नोंथांमोना नुलांनो मोनगोन। बेवहाय जाखिनि जों दा नुथाय नुगासिनो दं बेवहाय गासैनिबो गोदोनायाव आर'नाइ जि फालि लोगोसे गासैनिबो गोसोआ जोबोर रंजाखांनायनि मोनसे नुथायखौ बेवहाय नुनो मोनदों। जै बर' हारिनि जै बिटिआर बायदि स्ल'गान दं बेवहाय गोमसार होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे नैबे समाव गोबां बेम पार्टि लोगोसे मोसानाय बायदिखौ नैबे समाव नुजागासिनो दङ। बेवहाय खनसेनि दैबाना दिनै बर'नि गेजेराव नुजाथिदों। बेवहाय गोबां दाब दाब जायगानि बर' सुबुंफोरा आजा लामाखौ बेखेवना होनाय जादों। नैबे समाव रोजा रोजा सुबुंफ्रा दाब दाब डिस्ट्रिक्टनिफ्राय बर'नि जा गोरोबथा जाबाय बेखौ बिथांमोनखौ बिबानगिरि बिथांमोनखौ बरायनो थाखाय नैबे समाव नोंथांमोना रोजा रोजा सुबुं गौथुमखौ नुनो मोन्दों। नैबे समाव नैबे बर'नि हारिमुजों मोसानाय दिन्थिनायनि थाखाय बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा लाइन जाफैदों। नोंथांमोना नुबाय दं गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय बे नुथायखौ। दान्दिसे समनि उनावनो जोंनि बिबानगिरि बिथांमोना नैबे VIP रथजों ओंखारबोगोन। बेवहाय ओरैबायदि मोनसे सुबुं गमा जादों जायाव दिनै सुबुंनि दैबाना जादों होनना बुंनांगोन।
मैयानि जि बर'फोरनि जि सान्थि गोरोबथा बड' पिस एकर्ड आरो बे थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा फैबाय थानाय समाव गासैबो बिथिङाव मोनसे गोजोन थासारि गायसननो थांगासिनो दङ आरो लोगोसे जौगानायनि बिथिङाव आथिखालाव सारा नोंथांमोना नुनो हाबाय बेवहाय रोजा रोजा सुबुंफोरा जोंनि आफादगिरि लोगोसे गोबां बिबानगिरि बिथांमोनखौ नैबे लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव बरायबाय लोगोसे नैबे समाव थांगासिनो दङ चिरां जिल्लानि काजलगावआव स' बेवहाय ओरैबायदि मोनसे नुथाय नुदों जायाव जोंनि बर' सुबुंखौ गोबां हारियानो 20 जौखोन्दोल' दं होनना बुङोमोन नाथाय दिनै बेवहाय बिथांमोना नुनो मोन्दों इन्टारनेशनेल एयारपर्टआव बेबायदि सुबुं गमाखौ स' थारैनो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर मोनसे जारिमिन जानानै थाबाय स' नोंथांमोना आरोबाव नुनो मोनबावगोन बे चिरां डिस्ट्रिक्टआव बिथांमोनखौ बरायगोन 12 बाजियाव स' नोंथांमोना उननि ब्लग भिडिअ'आव नोंथांमोना आरोबाव नुबावगोन दिनै बे सानसेनि हाबाफारियावनो बिथांमोनखौ बरायनाय नुथायखौ स' राइट नाव आं दङ लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टआव लोगोसे जोंनि थांखिसिम थांफिननो लाबाय स' नैबे समाव एयारपर्टआव सोरगिदिं नायदिंब्लानो बर' सुबुंखौल' नुनो मोनो।